थांनाय बावैसो सान सिगां चिरां बेंटलनि 10 थाखोआव फरायनाय सासे उन्दै हिनजावसाखौ साथाम लांसुदियाफोरा हानजायारि जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ पक्स' आयेनाव जा आयेन दं बेनि गेजेरजों साजा होनांगौ आरो फासि होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा दासान्दि शिबसागरनि दैबानाजों सैनांनाय न' रैखाथि हाबाफारियाव बाहागो लाहैनायनि गेजेरजों खौरांनि सिगाङाव गोख्रों दाबि खालामदों दि दायनिगिरिफोरा थारैनो साजा मोननांगौ होननानै बेबादि जाथायखौ दुखुनांथाव लाजिथाव आरो रागा जोंथाव होननानै गोख्रों रावजों सोंखारियो बिथां खनीन्द्र बसुमतारी आरो बिथाङा सैनांनाय हिनजावसा आरो नखरनो खहा सुफुंनायनि थाखाय सरकारनिसिम मिरु एबसुनि जानानै दाबि खालामो खौरांनि गेजेरजों लोगोसे फैबाय थानाय समाव रावबो जोंनि ट्राइबेल हिनजावसाफोरा जाहाथे बेबायदि फिन जिनाहारि जानो गोनां जाया बेनि थाखायनो खुंथायखौ साजा होनायनि गेजेरजों बिदिन्थि खालामनो थाखाय दाबि खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा थांनाय समफोरावबो बेफोरबायदि जाथायफोरा जालांबाय नाथाय बैबायदि दायनिगिरिफोरखौ नांगौबायदि साजा होनो हायाखै बिनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थादों होननानै खौरांनि सिगाङाव बुंथियो बिथां खनीन्द्र बसुमतारी बिथाङा बेनिखायनो दायनिगिरिफोरखौ गोरानिफ्राय गोरासिन साजा मोननांगौनि थाखाय दाबि खालामदों मिरु एबसुनिफ्राय नंगौ चिराङाव बेबायदि मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाया जानानै थाङो साथाम लांसुनियानि जिनाहारिनि बोलि जानांदोंमोन सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया जाय जाथायखौ लानानै मैया चिरांनि काजलगावआव 3 घन्टानि गोख्रों धरना हाबाफारि लादों बेंटलनि सासे उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय दुथांफोरनि हेंथायै मिरु एबसुनि खौरांगिरि मेल शिबसागरनिफ्राय बिथाङा साथाम लांसुनियाफोरखौ थाबैनो फासि होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों खौरांनि गेजेरजों दायनिगिरि साथामखौ हमनायनि थाखाय चिरां पुलिसखौबो साबायखर बावो बिथां खनीन्द्र बसुमतारी बिथाङा जोबोद माने दुखुनांथाव आरो रागा जोंथाव आरो लाजिथाव आरो मुगैथाव जे साथाम जेनाखि सेंग्राफोर जाय बिथांमोननि मुङा नासिरुल शेख जाय बिथाङा माने बरतलानि आरो बिथांजों लोगोसे पीर मोहम्मद बिथाङा माने धुब्रीनि आरो हनुराल हुसैन बिथाङा बङाइगावनि बिसोर साथामजों बेंटल ओनसोलनि सासे हिनजावसा जाय हिनजावसाया थाखो 10आव फरायो बै हिनजावसाखौ बायदि मैया सोलो आरो खायदानि गेजेरजों बे हिनजावसाखौ गुबुन दाबसे जायगायाव लांनानै जिनाहारि खालामनाय जेनाखि जाथाय बियो जाथाया 15 तारिख माने आगस्ट खालि जोंनि दखरानि बेंटल दखरानि दैदेनगिरिफोरनि नोजोराव गोग्लैयो बा गासै रायजो राजानियाव नोजोराव गोग्लैयो बे मथे जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जथेस्थ' खबर लादों खबर लानायनि गेजेरजों गासैखौबो थद बिद खालामजोबनायनि गेजेरजों मिथिजोबदों जे नंगौ जाय बिथांमोन माने सेंग्राफोर बिथांमोना अयनायै बे हिनजावसा गथ'खौहाय जिनाहारि खालामदों जे जाथाया जों समाजनि थाखाय गनायथाव नङा आरो सुबुं समाजनि थाखाय बियो गनायथाव नङा आरो जे हिनजावसाया दिनै थाखो 10आव फरायनाय सासे फरायसा माने बियो माने उन्दै बैसोनि बिथांखौ जिनाहारि खालामनाय माने जोंनि जेनाखि पक्स' आयेन माने जि दङ बे आयेनखौ बिथांमोना दिनै माने बे आयेननि गेजेरजों जथेस्थ' माने सास्ति मोननांगौ आरो जथेस्थ' माने साजा मोननांगौ बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सरकारनि खाथियाव जोङो दाबि खालामदों जे पक्स' आयेननि गेजेरजों बे साथाम लांसुनिया जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ थाबैनो माने थोजासे माने साजा होनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ माने फासि होनांगौ जोङो दाबि खालामदों आरो बे हिनजावसा गथ' जाय गथ'खौहाय दिनै रेप खालामदों बिथाङा भिक्टिम सासे हिनजावसा गथ' बिथांनि भबिष्यत दङ बिथांनि इमेज दङ बिथांनि इयुन दङ बिनि थाखाय सरकारा बिथांनो जथेस्थ' माने कम्पेनसेसन होनांगौ जोङो बेखौ दाबि खालामदों आरो न'खरनोबो माने कम्पेनसेसन होनांगौ जोङो बेखौ दाबि खालामदों बे समाव दायनिगिरि साथामखौ दिनै चिरां प्रसासना हमनाय जोङो बेखौ नुदों बिनि थाखाय चिरां पुलिस प्रसासननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेवहाय जोङो खुनु पयटे बे दायनिगिरिया जिखुनु प्रकारै माने बारग'नो हाया बिनि थाखाय जथेस्थ' जोंनि प्रसासन धोरोबनिफ्राय आरो जुडिशियेल माने जेनाखि लेभेलनिफ्राय जथेस्थ' माने खामानि मावनो गोनां दङ जोङो दिनै बिथांमोननि खाथियाव दाबि खालामदों जायनि थाखाय दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादफोरा ज' जानानै दिनै चिरांनिनो काजलगावआव दिनै 3 घन्टानि धरना खालामदों आरो बे 3 घन्टानि धरनानि गेजेरजोंबो बेखौनो दाबि खालामदों जे दायनिगिरि साथामा फासि होजानांगौ
जेरैखि जाया आरो पक्स' आयेनाव जि आयेन साजा दङ बेखौ होनांगौ आरो न'खरनो आरो हिन्जावसा गथ'नो जिखिनि माने जों कम्पेनसेसन होनांगौ बेखौ होथारनांगौ आरो फैबाय थानाय समाव रावबो माने जोंनि हिन्जावसा गथ'फोरा बा जोंनि माने ट्राइबेल गथ'फोरा बेबायदि हारासमेन्ट बा रेप भिक्टिम जानो गोनां जाया बेनि थाखाय जोंनि प्रशासना जथेस्थ' पानिशमेन्ट माने होनायनि गेजेरजों बेखौ माने मोनसे बिदिन्थि खालामनांगौ मानोना जों नुदों थांनाय समफोरावबो बेबायदि जाथायफोरा जालांबाय नाथाय बै थांनाय समफोरनि जाथायफोरनि दायनिगिरिफोरखौ नांगौ बायदि थि समाव साजा होनो हायैनि थाखायनो दायनिगिरिफोरा हयथ' बेफोरबायदि खामानिफोरखौ मावबाय थादों जोङो बेखौ दिनै साननो बायद' जादों बेनि थाखायनो दिनै हमनो मोनबाय आरो नासिरुल शेखखौ माने आथिङाव गुलि गावनाय जोङो बेखौबो नुदों दा बेयावनो जेन माने थाबथाया बिनिफ्राय आरो खतरनिफ्राय खतरसिन जेनाखि मोनसे पानिशमेन्ट आरो खतरनिफ्राय खतरसिन जेनाखि आयेननि बेबस्था जेन बेखौ लायो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखाङो